मेन प्रायोरिटी जानानै दङ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो बिथांमोननाव बिराद गिदिर दाबि गैया, बिराद गिदिर गोनांथि गैया। जोङो मोनसे समाव थेब्ला होननानै मोनथियोमोन। बिथाङा बे जाहारावनो थानानै गोजान किल'मिटार आरो बुहुत गामिखौ लानानै बे बान्दोनि थ्रुयैनो सोनारो। बारा गोजान नङा, अराउन्ड 500 मिटारसो डिस्टेन्सआव दङ दा भुटान आरो इन्डियानि सिमायाव दङ। बे ओनसोलनि थाखाय बावहाय फैलायबाय, नैबे दैखौ बारनानै फैबाय, लंपेन्टआबो सिजोब्बाय, नायगिदिंफैबाय, मिनिस्टारफोर फैबाय, बिटिआरनि CM फैबाय। সুবর্ণকাটা অঞ্চলৰ বিভিন্ন বানবিলাক পৰিদৰ্শন কৰিবলৈ আমাৰ টিমত উপস্থিত স্থানীয় MCLA তথা আমাৰ অধ্যক্ষ কাজিৰাম বড়ো ডাঙৰীয়া, আমাৰ এই বিভাগৰে জলসিঞ্চন বিভাগৰে EM দিগন্ত বৰুৱা ডাঙৰীয়া। दा थेवब्लाबो मानि थाखाय जायाखै, हेलो SB ब्लगनि चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। दिनै डे 3 आरोबाव नोंथांमोननि सेराव आं मोनसे इरिगेशननि प्रजेक्टखौहाय लाबाय। खाथियाव थांना नायहैनि, बे बर्डआवहाय लिरनाय दङ स्पष्टयै, बेवहाय मा लिरनाय दं बेखौ नोंथांमोननो अबगत खालामनो फै। स' बे बागानपारा समस्थियाव थानाय जप्पा दं होननानै बुङो, जप्पा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे इरिगेशननि बेबस्था खालामना होनाय बान्दो। दा बे बान्दोनि गेजेरजों गोबां आबादारिफोराहाय बायदिसिना बेजोंनो बिथांमोना जिउ खुंलांनायनि राहाखौ मोनदों। बे जाहैबाय 4 नाम्बार बान्दो होननानै बुङो आरो बिनि सिगां 3 नाम्बार बान्दो दंबावो, आं बेखौबो नोंथांमोननो देखायगोन। दा नायदो, बेवहाय बै बर्डआव लिरनाय दङ गभर्नमेन्ट अफ आसाम इरिगेशन डिपार्टमेन्ट खाइरेनी FIS कन्स्ट्राक्टेड आन्डार AIBP 2012 आरो 2013 नि गेजेरावहाय बे बान्दोआ कन्स्ट्राक्टेड जादों। थांनाय बारग' MCLA कलिन्द्र बसुमतारी बिथांनि समावहाय बे बान्दोआ लुजादोंमोन। बे बान्दोआ नुनायावहाय एसे दिनै अबस्थाया गाज्रि, रेनोवेशननि खामानि दंमोन, नाथाय रेनोवेशनाहाय खालामनांगौमोन नैबे 5 बोसोराव खुंथाय गोहोआव थानाय सरकारा, नाथाय बिथांमोना बेखौ मावासै। दा फैदो, नैबेफोरबायदि नैबे लहाफोरा बायनानै दङ, एसे सेफटिनि थाखाय बेफोरो एसे बिपद जागोन। दा बे बान्दोजोंनो दैनि लेभेलखौहाय मेंटेनेन्स खालामो, खम बारा बाना जायोब्ला बे गेटखौहाय थाङो, खम जायोब्ला हगारो। दा बेबायदिनो गोबां रायजो राजा, गोबां गामि ओनसोलावहाय बेनिफ्राय दैया साप्लाइ जायो। साउन्ड क्वालिटिया एसे गाज्रि जानो हानाय, दैनि दोहौआ दावराव। आं नोंथांमोननो दैनि दृश्यखौ देखायनो नायदो, ओरैबायदि दै। दा बे दैखौहाय ओरैबायदि मेनेज खालामनांगौ जिहेतु जोंनि बे ओनसोलावहाय 250-300 फुटनि गोथौआवसो बरवेल खुरनानै दैखौ मोननो हायो आरो बे 250-300 फुट खुरनाया बयनिबो थाखाय सम्भब नङा, जिहेतु बेवहाय गोबां थाखानि गोनांथि जायो। खमैब्लाबो 2.5 लाख-3 लाख थाखा आरो बेनि एक्सट्रा पाम्प मेसिन बहायनाय, बायदिसिना बहायनाय एक्सट्रा खरसा फैयो। दा बिदियाव बे बान्दोआनो मोनसे साहारा बेनि आबादारिफोरनि थाखाय, गायनाय आबादजों सोमोन्दो खामानि मावनायनि थाखाय बे बान्दो गैयाब्लानो माने जाया। दा बेबायदिनो बिथांमोना बान्दोखौ रैखाथि खालामनो थाखाय बैबायदि न'आवहाय नेफैयो। बे न'आ जाहैबाय जि गामियावहाय दैया थांगोन, बै गामिनि मानसिफोरा बाहाय फाला फाला नैबे बान्दोखौ नेफैनांगौ गोनां जायो। बे बागानपारा समस्ति जोंहा मानाव गेदेर काथिराम बर' स्पिकारनि समस्ति, बेनि सिगां कलिन्द्र बसुमतारी आरो बेनिबो सिगां EM जोंहा बनमालि बर' बिथांमोननि समाव बे ओनसोलाव जिहेतु दा UPPL हान्जायाव जयेन जाहैबाय हितेश बसुमतारी बिथाङा बुंबाय थायो
जे जोङो 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों इरिगेसननि गोबां खामानि मावदों होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा बे खोथाया नंखाय नङा, नंगौ। जिहेतु आं नोंथांमोननो थांनाय साननैयावहाय मोननै माखासे खामानि दिन्थिबाय। बेबो मोनसे बिदिनो खामानि जे थांनाय सरकारावहाय इरिगेसननि खामानिया गोबां जादोंमोन आरो बेनिख्रुइबो गोजामसिन फुरानासिन आङो मोनसे बान्दो नोंथांमोननो दा थांनायावहाय दिन्थिलांगोन। बेनिफ्राय ओंखारलांबा आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। दा बर्थमान बे जाहैबाय 25 नं बागानपारा समस्थियाव थानाय मोनसे बान्दो। जे बान्दोआ दिनै हाजार हाजार आबादारिफोरनि न'खर संसार सलायलांनायनि थाखाय बे मोनसे साहारा जानानै दङ होननानै आं बुंनांगोन। बायलांबाय जितु दैनि फर्सआ, कारेन्टआ, दैनि फ्ल'आ जोबोद खरा। बे खरा फ्ल'नि थाखायनो माने दिनै बे अबस्थाया जादों। आरो बेवहाय पिकनिक स्पटबो जिहेतु दङ, गोबां दावबायारिफोरा फैयो, भिजिट खालामो, गाखोयो, मायो। दा बेफोरनि जाहोनाव बायदिसिना एसे दुरबल जानो हमबाय। आरो ओरैहाय थाङो बेलेग दाबसे जायगायावहाय बे ओरै आरो बे दैया ब्रह्मपुत्र दैसायावहाय गोलैहैयो। दा बेबायदि बे भुटान हाजोनिफ्राय फैनाय बोहैबोनाय, जोङो दा भुटान हाजोनिफ्राय बारा गोजान नङा, अराउन्ड 500 मिटारसो डिस्टेन्सआव दोङो दा भुटान आरो इण्डियानि सिमायाव दङ। दा रायजो नोंथांमोन, बे बान्दोआ जाहैबाय 2012 आरो 13नि गेजेराव लुफुंजानाय। आरोबाव नोंथांमोननो आङो बेनिख्रुइबो सिगां बिटिसि एकर्डनि उनाव लुफुंजानाय मोनसे इरिगेसन प्रजेक्टनि आन्दाराव लुजानाय बान्दोखौ आं देखायगोन आरो बाहाय आङो भिडिअखौ फोजोबगोन। नोंथांमोननो होनाय बायदि आङो नैबे दाबसे आरोबाव बान्दो इरिगेसननि जे मैखोम प्रजेक्टमोन बे ओनसोलनि थाखाय बावहाय फैलायबाय। नैबे दैखौ बारनानै फैबाय, लंपेन्टआबो सिजोब्बाय, एसे हाग्रा गुदु जानानै दङ। थेवब्लाबो देखायनांगौआ मास्ट प्रायरिटि, ओंखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय। फैदो जोङो दलंनि फारसे थाबायलांनि, बान्दोनि फारसे। ओरैबायदि बाहायनो गोबां बान्दोनि जेंनाया नैबेयावनो जायो, नोंथांमोना स्क्रिनाव नुनो हागोन। बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जुजिथाब बयबो बान्दोनि थाखाय गावनि न'खरनि खामानि दामानि गारनानैहाय फैनांगौ जायो। नैबेजोंहाय बे सुइस गेट ओरैहाय दै लाङोमोन, खिन्थु बियो दा बोसोर जानायलाय बालाया फबबाय। दा बेजोंहाय लाबोला, बेनि थाखाय मोनसे टेम्परारि सलिउसन दिहुननांगौ गोनां जादों रायजो राजाफ्रा। बै सिगाङाव नुहुरनाय बै बान्दो, मेनुवेलि बानायनाय बान्दो, बेजोंहाय ओरै दैखौ दानग्लायना लांनांगौ जाबाय। जितु दैया बेजों हाबला, मानोना बे गोजौ जाबाय बिथाया, ओरैहाय गोथौ जानायखाय बेजों दैया हाबला। बे आं एक्जेक्ट डेटखौ मिथिला, बेवहाय जितु फाउन्डेसन स्टोन लेड खालामनाय दंमोन, मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला 2007 to 8, 7 बा 8 नि गेजेराव बे बान्दोआ मावफुंजादोंमोन। बेनिफ्रायबो नाहरनो हायो, हरै दङ। खिन्थु बे बान्दोनि जि कन्डिसन, रिनोभेसन खालामनो गोनाङाथ' बिराद दङ इयाव। आरो बेनि थाखाय गोबां खावलायनायबो जाबाय। गोदान सरकार फैनायनि उनावहाय आसा खालामदोंमोन, बिजेपि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव आसा खालामदोंमोन रायजो राजाफोरा, जितु बे बान्दोआ फुराना थागिबिफोरनि थाखाय बे ओनसोलनि बेसेबांबा गोजान किल'मिटार आरो बुहुत गामिखौ लानानै बे बान्दोनि थ्रुयैनो सोनारो। आबादारि जिखुनु मावनाय दांनाय खेथि बाथिनि खामानिया नैबे बान्दो गैयाब्लानो जाया। बेखौ हितेश बसुमतारी बै समाव एमएलए थानाय समाव बिथाङा बिटिसिनि बान्दोआ बानायजादोंमोन। बैयाव मानसि थाबायगासिनो दङ। दा बे बान्दोनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि, खुरख्ल'जोब्बाय। बोसोर बेनि रिनोभेसना जायाखै। आरो थांनाय नैबे 5 बोसोराव गोबां आर'जलाइ, गोबां लाइजाम खोख्लैबाय बान्दो आफादनिफ्राय। MP बिथांनोबो खोख्लैबाय, बारम्बार खावलायबाय। नब सरायना बिथां दङमोन। दा बर्थमाननि CM आरो लोगोसेनो आसाम स्टेटनि इरिगेसन बिफाननि मिनिस्टारनोबो बे लाइजामखौ हैबाय। बिथांमोना निजेनो दावबायहैनानै हेन्ड टु हेन्ड लाइजामखौ होनानै फैदोंमोन। दा बे बान्दोनि थाखाय
न'खरनि आं जेतु बुंखांबाय खामानि दामानि गारनानै फैनांगौ गोनां जायो आरो फैयाब्ला जुरिमाना एबा फाइन होनो गोनां जायो। दा बेबायदि जेंना माखासे दङ आरो दैयाबो गोनांथार जिहेतु दैखौ लाङाब्लानो जाया। आं नोंथांमोननो एसे दिन्थिनि बेनि बान्दोआ माबायदि हालोदाव दङ नोंथांमोनजों थांफानानै। बैसो सान सिगां बाहाय ओरैबायदि हुलुस थुलुस मानसि जायोमोन, सप्ता खनफ्रोमबो बान्दोआव फैयाबानो जाया। जिहेतु दैया खनसेनो बयनोबो दैया हरनाया सम्भब नङा, फाला रानलायनांगौ जायो। दा ओरै फैदो नोंथांमोना, बेहाय खुरख्ल'जोबनाय बे थासारि बेबायदि जाबर जुथर नांथाजोबनानै दङ। बेफोरनि मेनटेनेन्स खालामनांगौ गोनां गोबां खामानि दङ बेहाय। आरो बे बान्दोआ एक्सुअलि दा एसे एनै सहाय होदोंब्लाबो सुइस गेट जिहेतु बेबायदि हिसाबै बे बान्दोआ दिनैनि समावहाय मोजां कन्डिशनाव गैला। रिपेयारिंनि गोनांथि बा बे कमप्लिटलि दैनि जे लामा बेफोरो सोलायजोब्बाय, बेनि स्ट्राक्चारफोरा सोलायजोब्बाय, दै बोहैनाय फ्ल' बे लामाया सोलायबाय, जायनि जाहोनाव बे बान्दोखौ गोदानै आरोबाव बानायफिननांगौनि गोनांथि जाना फैदों। आरो बेनि थाखाय आं जिहेतु मेनसन खालामबाय 5 बोसोर सरकार थासेयाव बेखौ गोबां आर'जलाइ लाइजाम खोख्लैबाय, नायगिदिंफैबाय, मिनिस्टारफोर फैबाय, बिटिआरनि CM फैबाय। दा थेवब्लाबो मानि थाखाय जायाखै आं बेखौ आसरित मोनदों। बे दैमानि नामानो जाहैबाय फाग्लादिया होननानै बुङो, फाग्ला दैमा। जि दैमानि गेजेरजों बे दैमायानो जोंनि बाक्सा आरो बर्तमाननि गोदान जिल्ला तामुलपुरखौ बोखावो। आरो बेहाय बावैसो लुफुंजागासिनो दं फाग्ला दैमानि सायावहाय दालां। दा बेखौबो नोंथांमोननो आं दिन्थिगोन। किन्तु बर्तमान बे बान्दोआ बिराद मेन प्रायरिटि जानानै दङ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय। आरो बिथांमोननाव बिराद गिदिर दाबि गैया, बिराद गिदिर गोनांथि गैया। बे बान्दो मोनसेखौ लुफुंनानै होयोब्लानो बिथांमोननि समस्या, बिथांमोननि थांना थानायनि जि लाइभलिहुडनि थाखाय जि सर्स नांगौ, बे दैयानो मोनसे सर्स जानानै दङ। जिहेतु बयबो 90% एबाब 90%निबो गोबांसिनानो आबादारिजों सोमोन्दो लाखियो। आरो बेनिखायनो बे दैया आबादारि फोथारसिम मोनहैनांगौआ जोबोद गोनांथि। किन्तु जोंनावहाय बे दैनि बेबस्थाया जोबोद गाज्रि जानानै दङ रायजो। ओरै नाहरदो भुटान हाजो। दा बे हाजोआव गोबां जारिमिन सिखोमानानै दङ रायजोफोर, जायफोरा बे हाजोजों अबगत बिथांमोना मोनथिगोन। दा बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बै जुगे जुगे समनिफ्राय बेसेबां हान्थिबोदोंमोन, आनखि बर्तमान CM प्रमद बर' बिथाङा मोनथिगोन ना मोनथिया, किन्तु बारग' जिहेतु चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा, जायखौ जोङो मोनसे समाव थेब्ला होननानै मोनथियोमोन, बिथाङा बे जाहारावनो थानानै गावनि आन्दलननि फेस मोनसेखौ बे हाग्रायावनो बारहोलांदों। बिथाङा बे ओनसोलनि खना खनलि जायगाखौ मोनथियो, सोमोन्दो दङ, रिलेसन दङ। आरो बिथांखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनसे समाव बिथाङा मोनसे मैखोम बिथांखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो फोथांदोंमोन। दा आसा खालामदों बयबो जे फैबाय थानाय समाव बिथाङा जुदि सरकार दानो हायोब्ला बिथांनि समाव बे बान्दोआ जाफुंगोन होननानै। जेराव बिथांमोननि सरकारावनो बे बान्दोआ जाफुंदोंमोन। नैबे 5 बोसोराव गोबां रायजोफोरा आसा खालामबाय, नेबाय, नाथाय निराशानि अनगा बिथांमोना जेबो मोननो हायासै। दा बेनो दिनै नैबेखिनिखौ देखायनानै आरोबाव गाबोननि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनजोंहाय गुबुन मोनसे गोदान मोनसे दाबसे जायगायावहाय लोगो मोनबावसिगोन। टिल देन रायजो नोंथांमोन स्टे बाय बाय।